ก็ให้กอกลามร้องค่ะ दिल्ली वो तो मोटामोटी गवर्नमेंट बे कॉक लाम का बुबागरा वो चीन एलुपी बोथां का के बुबागरा चीन फाइनेंस तंगमनी का मिया पिन कासे मीटिंग तंगमनी अब मिया मीटिंग का का चीनी वो अपना तंगो वो खाना सोनी फाइनाय का चीन फाइटोका काहाम लाम का कॉक लाम अब वो पाइथां नीति के वो बुदय अमासनी पाइथाक दी जो वो जों कासा एग्रीमेंट थांगमाना होने थाखलायो गाय ताबो सेंट्रल गवर्नमेंट नि थानी borok sino sal saklai ka hingkakai ako ka hingkakai sing koi thaina naika tamnani bon agreement to kai motamoti koglam kaham nongkha जों जेटा बुबाग्रा कन्स्टिट्यूशनल कलेज निनानै सामान अदिगे नों थां दङ ओमफ्राय सिनि दफानो बुबाग्रा न फायो जत काहाम खबर दिखायानो आं मानसुका ঠিক আছে जेल थांमाने टाउन बागै थांमाने सर जों थांमाने हिसाबैथ' 5 বছর পর পর भारतीय जनता पार्टीनि जे लोकसभा निर्वाचननि सिगां जातीय स्तरनि आंनि आलोचनानि पक्ष लायजागो परबर्ती 5 বছর बाहायके सरकार खालायफैनाय बहुमतैनो बोरैबा खालायदोंमोन बोरैबा थांमानिटा थांनाय 17 बै 18 दुइदिन दिल्ली भारत मण्डपम अर्थात तालपुत्र स्टेडियाम अब भारत मण्डपम आरो जो सर्वभारतीयनि जत एमएलए एमपी एमएलसी चेयरमैन सिनि कार्यकर्ता द्वारा थांनाय डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सिरि गवर्नर हिंजावमोन जागाव प्राय 10,000 डेलिगेट आरो कन्ट्रोल बेटा आबोनसा जे बिस्कांगो लोकसभा निर्वाचन राज्य पार्टी टार्गेट बना खालायनो Tipra सारन बागै कोनो काहाम एक्टिभ नाम हेरंना तो दं सार तो इलेक्शन नि बागै जों दंमोनिबा Tipra सा हनैनि आरनि गत एक लगे पारि जगह नि खालाय दंगो Tipra सा नि Tipra नि जे खालायजोब मानि बना सावन थां गाखै तो कमन जेटा दीर्घ 72 বছর 70 বছর जेटा आंनिया बना मोदी जी नि এই যে ডাবল ইঞ্জিন সরকার नि बने 2014 नि सिनि सेंगिनि जोंनो काहाम के जनजातिनि बागै रजागलाहा माइनरिटि बागै रजागलाहा बिनिफ्राय फान तान थेके पाजे उइनाय एडिसिएल आरो गोबां रजागै दंगो उद्देश्य टाउन बागै थांमाने सर जोंनि पार्टीनि प्रग्राम दंमोन दिल्लीआव सालनि प्रग्राम दंमोन गाय सालनि प्रग्रामनि पाइमोन परे जों ताबो दिल्ली होते किफिलखा जोंनि पार्टीनि मेन होंगाते जोंनि पार्टीनि कन्वेन्शन दंमोन इंडिया माने सारा भारत बर्षनि जत जोंनि लिडार फाइजाब मोदीनि नेतृत्वआव जे जोंनि मिटिं खालामदों अब माने तै सर बस कांनि लोकसभा न तै पार्टी न करा खाना बागै भारत बर्षआव एकमात्र मोदीनि नेतृत्वआव जेबो चलि दंमोन न साइबन जतन बस कां हाय न हाय तैसा मोदी जी हाय दङ तृतीय बारनि बागै मोदी जी फाइनाय आबान बागै न जत सारा भारत बर्षनि जोंनि लिडार नति पक चाबलायमोन दिल्ली बेले बेले हामबाय खोनानो सर नों बिरोधी दल दिल्ली थांजाक जे गोदान पक्तमा काहामथि फाइदोंमोन जे खालामन नरबाय पक बिदि पक चापान न आसु लायखान ता बुनो हारो पक जदि न मते हिंगाय तो काहाम खबर जों नायो थामजागे काम खायनानै जों नायो थामजागे काम खायनानै या बयाग मिले काम खायनानै एक त्रिब्रा सासातिबो खायनानै तिनि दफानि बागै जों सामुं खालायनो थां थाखाय तिनि दफानो ते बागो गनो बागै जदि फाइदोगे तब काहाम बेलाय हामबाय काहाम को बेलाय हामबाय वर्षनि पार्टी ने भारतीय जनता पार्टी अब त्रिपुरा पार्टी अब ने बागै पूरा इंडिया ओवरऑल इंडिया वो बाहायके बति डेवलपमेंट खायमनाय भारत वर्षनो विकसित भारत खायनानि उद्देश्यनो जतनि नाहारमोन ते अबरतिगिनि सिनि सेंट्रल नि इंगिनि मगन नेशनल कन्वेंशन ते सारा भारत वर्षनि जत पार्टी नि सिनि विशेष लाई एमएलए मिनिस्टर चेयरमैन ऑफिस बियरर्स जतनरो प्रथमै बसकांगो भारत वर्षनो विकसित भारत खायनानि जतनो प्रतिश्रुति पत्र ते बसकांगो जेसक फने सिरि ओ इंडिया नि जेसक फने चैलेंज पत्र फाइफना आबनो मोदी हेतु मुमकिन है जों कहां खालायनो आबनो सक्सेस खायनाय ते बसकांगो 700 नि गोबां सिटनि लोकसभा तेवैसा हाहायने फाइट थांफिगो अबनि मेसेज जतनि थानिगो बागलायनो अ नेशनल कन्वेंशन
दाखोला जे बसखांनि एमपि इलेक्शनाव तै कैंडिडेट बा बमा हाके इलेक्शन को फाइट खाइजानाय गाय तै कोनो रिजनल पार्टी रक एलायंस ना हाजाना रक आबर कोनो इशू तै दस कक सलाय जाखामोन abang jurate sini national committee o khono amate hai discussion choli akho je pro jora phainai apro declare bo khaijane apro sai manna তে কাছে খবর মাগা ম্যাডাম যে ত্রিপুরানি যে রিজনাল পার্টি দङ टिप्रा मथा होनाय बरबो दिल्लीयाव थाङै जे कक सालायका मिटिं लाखै जे एग्रीमेंट ना थाङै दङ बा खबर काहाम तुइ फाइ दङ नि सामाने आबर गाइसो abo bor ni metar bor no sai mannai abo no bor mosungi sing to national convention ni bangi si sing asok bai national convention ni bangi